ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो गाव गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै बा गारनानै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे कमेन्ट मेसेजखौहाय जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट बिथाङा दिनै लिरनानै हरदों। अब्ला बे समाव आङो सिनायथि होनि बिथांनि नामानो जाहैबाय जयन्त नार्जारी। अब्ला बे समाव बिथां जयन्त नार्जारीखौ आंनिफ्राय स्पेशली थैंक यू आङो जासिहरदों आरो आंखौ बा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखायबो बिथांखौ आङो हामबाय होननानै जासिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथां जयन्त नार्जारीया आंनो मा कमेन्ट दिनै लिरनानै हरदों नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि आरो बिथांनि कमेन्टखौ जोङो सावरायज्लायनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरनानै हरदों, डिप्रेशन आरो सुइसाइडनि सायाव कन्टेन्ट लाबोथार, मानोना आथिखालाव गोबां डिप्रेशन आरो सुइसाइड जानायखौ नुबाय आरो खोनाबोबाय। बेखायनो गोबांथार सहाय जानाय बादि लाबोथार बाबु एबा आसा थाबाय आरो खनसे खावलायहरबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां जयन्त नार्जारीया आंखौ बेबायदि रिक्वेस्ट खालामहरदों। बेनि सायावनो बा बिथां जयन्त नार्जारीनि बे कमेन्टनि सायावनो नोंथांमोनजों आंनि फिसा मिथिनाय बुजिनायजों बा गोथार बाइबेलनि रावफोरजों नोंथांमोनजों आङो रायज्लायनो बा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ आङो इम्परटेन्ट होनानै दिनै लानानै फैबाय। बेनिखायनो आसा खालामबावदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामा लाजासे जोबजासे नायलांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जोङो बे मोननै सोदोबखौ जोङो बुजिनानै लाग्रोनि। नाम्बार 1 डिप्रेशन, नाम्बार 2 सुइसाइड ना बेखौ जों दिनै मिथिनानै लाग्रोनि। स्पेशली बियो दिनै जोंनि बर'नि सोदोब नङा होननानै जों बयबो मिथिखागौ। डिप्रेशन होननानै बुङोब्ला जोङो बर' रावाव बेबायदि मिथिनो मोनो ना, समयसाजों साननायजों ना बायदि रोखोम समयसा घटनाफोरजों साननायजों नारसिन जानाय आरोखि ना, बेफोरबायदि सैनांनानै थानाय एकदमबारे सानहाबनानै मोनसे घटनानि थाखाय मोनसे समयसानि थाखाय बेबायदि साननायजों बुंफबनानै मा खालामगोन ना ओरैबायदि जानो लोंनो खहाबै बायदि बायदि जानायफोरखौ जोङो बेखौ दिनै बुजिनो मोनो आरोखि। आरो बे समावहाय जोङो नायबावनि सुइसाइड होनब्लाथ' जों बयबो मिथिखागौ, बेखौ बुङाब्लाबो जासिगोन। दैट मिन्स बेखौनो बुंबावनोसै आरोबाव, सुइसाइड होननानै बुङोब्ला दिनै गावखौ जिउ फोजोबनानै लानाय बा गावखौ बुथारनानै लानायखौनो जों बयबो मिथिगौ सुइसाइड होननानैहाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेयो थारैनो नंगौ जे जों गोबां समावनो बायदि बायदि समयसाजों साग्लोबजानानै ना गावखौनो हमथानो हायियाव जों मा जायो, डिप्रेशनाव जों दिनै गोग्लैनो गोनां जायो। सोरबाबा माखौबा हास्थायनानै मोनैयाव ना सोरबाबा माबा मोनसे खामानि साक्सेस जायैयाव जों दिनै डिप्रेशनाव गोग्लैयो। सोरबाबा माबा मोनसे न'खरनि घटना गावनि प्राइभेट ओरैबायदि मोनसे समयसा ओरैबायदि खोन्थानो हायै बेफोरबायदि घटना समयसाफोरखौ लानानै जों दिनै मा जायो, एकदमबारे सानहाबनायनि लैथोआवहाय मिथिबायना, सानहाबनायनि लैथोआव डिप्रेशनाव सिन्थायाव जों दिनै गोग्लैनो गोनां जायो आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय दा बे साननायखौ हमथानो हायैयावनो बायदि बायदि घटना, आङो गासै घटनाखौ दिनै बुंजोबनो हानाय नंला। गोबांथार दिनै घटनाफोर दङ। बिमा बिफाफोरा गावबागाव घटना दङ, सेंग्रा सिख्लाफोरा गावबागाव घटना दङ, देरफुनाय रायजो जानायफ्रा, बिजनेस मावग्राफ्रा, साख्रि मावग्राफ्रा, बायदिसिना मावग्राफ्रा जे गावबागाव दिनै घटनाफोर दङ। बे घटनाफ्रा दिनै गिदिर देरलांनानै बायदि रोखोम जायोब्ला बेखौनो सानहाबनानै हमथानो हायैयाव मा जायो, जों सुबुं माहारिफ्रा मा खालामनानै लायो,
गावखौनो फोजोबनानै लायो गावखौनो जिउ फोजोबनानै लायो that means जोबनायाव सुइसाइड दिनै जाहैनो गोनां जायो थ' अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर थ' जों दिनै बेखौ खुब गाहामथारैनो मिथिथारनो गोनां जुदि जों बेनि फारसे मिथियाब्ला माब्लाबा जों दिनै सानहाबनायनि लैथोआव गोग्लैफ्लाङोब्ला आरो गावखौ हमथानो हायाब्ला नोंखौबो बे सानहाबनायनि लैथोआ बा बे समयसाया बे सानहाब होनाय समयसाया नोंथांखौ बेबायदिनो समयसा बा सुइसाइडआव दैदेनलांनोबो हागौ बेनिखायनो जों दिनै बेनि सायाव साफ्रोमबो मा सांग्रांथि मिथिनो गोरों बुजिनो गोरों जों दिनै जाथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जुदि सोरबा सानहाबनानै गावखौनो जिउ फोजोबनानै लाबायब्ला बेबायदि सुइसाइड जानाय बेबायदि सानहाबनानै गावखौनो फोथैनानै लानायखौ इसोर जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेखौ माब्लाबाबो हामजाया आरो मोजां मोना आरो इसोरनियाव बेबायदि बिथांमोना गावखौ फोजोबनानै लाखांनायनि उनाव सोरगोआव थांनो मोनगोन बा सोरगोआव सहैगोन होननानै मिजिंथिनो हाया according to the Bible जोंनि बाइबेलनि मथेब्ला अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा बिथांमोना माब्लाबाबो सोरगो गैया आरो बिथांमोना जुदि माबा मोनसे समयसाजों गावखौनो जुदि सुइसाइड खालामना लाबायब्ला गावखौनो जुदि जिउ फोजोबनानै लाबायब्ला बिथांमोना फेइलार that means आरो बेजों लोगोसे बिथांमोना useless फेइलारसो बिथांमोना साक्सेस नङा अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन थ' मा बाइबेला जोंनो बेनि सोमोन्दै रोखायै खिन्थायो जे गावखौ सुइसाइड खालामनानै लायोब्ला गावखौ फोजोबनानै लायोब्ला इसोरा बेयाव हामजानाय गैया गोजोननाय गैया आरो बिथांमोना सोरगो रायजोआव जायगा गैया अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायाव जों दिनै बेखौनो नुनो मोनदों बिथां जयन्त नार्जारिया जे आंनो मेसेजखौ हरदों बा कमेन्टखौ लिरनानै हरदों बेयो नंगौ दिनैनि बे मुगायावहाय जोंनि मोजां सेंग्राफोर मोजां सिख्लाफोर बा जेखि बैसोनि मानसि जाया मानो गावखौ हमथानो हायैयाव डिप्रेसनाव गोग्लैनानै थानानै सानहाबनायनि लैथोआव भुगिनांनानै गावखौनो हमथानो हायैयाव सुइसाइड दिनै खालामनानै लायो दिनै बे इनायनो मुगैथाव अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि जोंहा माबा मोनसे समयसा जादोंब्ला बा नोंथाङा माबा मोनसे ना ओरैबायदि समयसायाव गोग्लैदोंब्ला गासै समयसानि थाखायबो सलुसन दङ समाधान दङ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि नोंथाङा समयसायाव गोग्लैदों होननानै रावजोंबो शेयार खालामालाबा बा बेनि उपाय बेनि राहा नागिरालाबा हारसिङै सिरि थायोब्ला निश्चय बै फासि नांहोग्रा मोदाया ना बै सुइसाइड जाहोग्रा मोदाया नोंथांखौ लोगो लागोन आरो नोंथांखौ थिनगोन गोसोआव बार नोंथांनि मेलेमाव हाबनानै बुंगोन नोंथांनि गोसोआव थानानै बुंगोन फासि नांदो थैदो होननानै बे रावखौ बे फासि नांहोग्रा जे गाज्रि मोदाय बेदिनो माने मावहोगोन नोंथांखौ खालामहोगोन आरोखि अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो माबा मोनसे निदानाव गोग्लैदोंब्ला नोंथाङा जुदि माबा मोनसे जोंनि सोरबा बिदा फंबाय सेंग्रा सिख्ला बिमा बिफाफोरहा समयसा जादोंब्ला रायलाय शेयार खालाम गासैनिबो दिनै समाधान दं सिं जानानैब्लाबो उन्दै जानानैब्लाबो शेयार खालाम आरो बेनि राहा नागिर गासैनिबो दिनै राहा दङ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय राहा नागिरालाबा गावनि लोगोफोरजों न'खरनि मानसिफोरजों शेयार खालामालाबा गाव हारसिं सानहाबनानै गिनानै लाजिनानै थायोब्ला you are the failure नोङो सासे फेइलार जाबाय आरो useless आरो जोबनायाव जुदि नोंथाङा बेबादिब्ला नोंथांखौ मा जाहोगोन बै फासि नांहोग्रा मोदाया नोंथांखौ फासि नांहोगोन अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों बेनि सायाव खुब गोख्रों मिथिनो गोरों जों दिनै जाथारनो नांगोन अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे डिप्रेसननि सायावहाय मोनथामसो दिनै बाइबेल सिरिफोर दिनै आङो लानानै फैदों जोङो बाइबेलनिफ्राय फरायनानै सोलोंज्लायनि बा मिथिनानै लानि बा खोनासंनानै लानि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे डिप्रेसननि सायावहाय मा बुंदों जों जे समयसा जानानै सानहाबनायनि लैथोआव जों सानस्रिनो गोनां जायो गोदोनो गोनां जायो ना सहायनो हायै बेफोरबायदि जायो थ' बेनि सायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों फरायनानै आं नोंथांमोननो खोनासंहोनोसै थ' गिबियावनो बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 12 बालाबनि 25 सिरि Proverbs chapter
12 verse 25 आव बुंदों बारा हास्थायनाया नोंखौ सान्ति गैयै खालामगोन आन्थाय अननायनि बाथ्राफ्रा नोंखौ रंजाहोगोन खोनाबायना अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों बारा हास्थायनाया नोंखौ सान्ति गैयै खालामगोन नंगौ बेबायदि हास्थायनाय लुबैनायनि दुआरैबो जों दिनै गोबांथार दिनै मा सानहाबनांगौ जानानै फैयो सिन्था जाफ्लाङो डिप्रेसनाव दिनै जों गोग्लैयो बेबायदि दिनै जों सिन्था जायो जेखौ जों दिनै हास्थायनानै मोननो हाया लुबैनानै मोनाखै बेफोरखौ माब्लाबा माब्लाबा जोंनि सुबुं जिउआव अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय बे हास्थायनाया मा खालामोनो जोंखौ सान्ति गैयै खालामगोन जाबाबो लोंब्लाबो गोजोनै ना ओरैफोरबायदि माने गोजोन गैयै थासारि दिनै जोंखौ खालामगोन बेबायदि माया जोंनि लाइफआव बा नोंथांनि जिबनाव जुदि मानिबा सायाव बारा हास्थायनाय बारा लुबैनाय जुदि दङब्ला अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो जों दिनै बेखौ मिथिनो गोरों जाथारनो नांगोन ओमफ्राय मा होनदों आन्थाय अननायनि बाथ्राफ्रा नोंखौ रंजाहोगोन बेखौ जों मिथिनानै लाथारनो नांगोन आरो मोनसे फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि गोथार बाइबेलनिफ्रायनो माथाइनि 6 बालाबनि 27 सिरियाव बुंदों नै आरो नोंसोरनि सोर जिंगासिनायजों गावनि गोथाङै थानायाव मुसे होदेरनो हागौ होननानै बाइबेला दिनै सोंदों जोंखौ होनदों आरोखि नोंसोरनि सोर गावनि थांनानै थानायाव जुदि जिंगासिदोंब्ला सिन्था जादोंब्ला सिन्था जानानै जिंगासिनानै सोर नोंसोरनि थांनानै थानायाव मुसे होदेरनो हागौ होननानै सोंदों बाइबेला अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेथ' थारैनो नंखागौ जोङो जोंनि सिन्था जानायजों जोंनि थांनानै थानायाव ना जोङो माब्लाबाबो जोंनि थांना थानायखौ मुसे बाराखौ जों दिनै खालामदेरनो जों हाखाथारनाय नङा ना जों हाखाथारनाय नङा बेनिखायनो जों मा खालामनो नांगोन अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जे जोंनि डिप्रेसन जे जोंनि सिन्था बे सिन्थाखौ जों दिनै मा खालामनो नांगोन गोजानसो खालामनो नांगोन नंगौ जों सुबुङा मा मोनसेनि सायाव बा माबा मोनसे घटनाखौ लानानै जों दिनै सिन्था जाफ्लाङो साननाय फैयो जोंनियावहाय मा खालामगोन मा खालामबावनो ना आङो माबोरै थांनानै थाबावनो बेबायदि अनेक बायदि बायदि दिनै सिन्था दिनै जोंनि जिबनाव फैफ्लाङो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो सिन्था जायो नाथाय बाइबेलाव बेखौसो बुंदों सिन्था जानानै नोंसोरनि थांनानै थानायाव जिंगासिनानै सोर मुसे होदेरनो हागौ होननानैसो सोंदों अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सोरबा डिप्रेसन साननायनि लैथोआव गोग्लैदोंबा सिन्था निरासा हताशा जानानै जुदि दङब्ला आं बे बाइबेल सिरिजों खावलायो नोंथांमोना एसेबां सिन्था जानांगौ दरखार गैया आरो बेफोर सिन्थाफोरखौ दिनै जोङो सिरियास दिनै जों खालामनो नाङा अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 16 बालाबनि 3 सिरि Proverbs chapter 16 verse 3 again नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होननानै बुंदों जे नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय बे इसोर गोथां बोलोग्रा इसोर फोरबोनिफ्राय बोर बिनानै लादो अब्लानो नों मावफुंजोबनो हागोन सिन्था दङब्ला मानिबा सायाव खामानि मावफुंनायनि थाखायल' नङा माबा माबिनि सायाव जुदि सिन्था नोंथाङा दङब्ला जोङो बे सिन्था जानायखौ गारनानै जों मा खालामनो नांगोन इसोरनावसो बे इसोरनावसो जों दिनै बोर बिनानै लानो नांगोन अब्लानो मा होनो जोंनि मावनो साननायफ्रा बा जोंनि गोसोआव लुबैनाय हास्थायनायफ्रा गासैबो मावफुंजाजोबगोन आरो जाफुंजोबगोन अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो दिनै साजेसन होदों जायफ्रा डिप्रेसन सिन्थायाव दङ निरासा जानानै जायफ्रा दङ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय आरोबाव नोंथांमोननो मोननैसो बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनि बेनि सायावहाय मानि सायावहाय What does Bible say about suicide? गावखौ फोजोबनानै लानाय बा गावखौ बुथारनानै लानायनि सायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों आरो नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोबावनोसैलाय मा बेखौ मोननो हागोन
हुदा बिजाब 5 बालाबनि 7 सिरि फरायनि जिसुनि मुङै ओरैबायदि लिरदों नोंसोरो मानसि दासिथार जि हुकुमनि बाथ्रा नोंसोरो मानसि दासिथार अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर सुइसाइड that means गावखौ फोजोबनानै लानाय गावखौ बुथारनानै लानायाबो मा जायो मिथिगौना मानसि सिथारनाय जाबाय आरो नोंथाङा सासे नोंथाङा मानसि सिथारनाय जाबाय बेनिखायनो नोंथाङा मानसि सिथारनायखाय नोंथाङा इसोरजों हामजा जानाय गैया आरो नोंथाङा सोरगो रायजोआव जायगा गैया बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों मानो मानसि सिथारनायनि थाखाय नोंथाङा रावखौबो सिथाराखै जानो हागौ जुदि नोंथाङा गावखौनो जुदि सिथारनानै लायोब्ला गावखौनो जुदि फोजोबनानै लायोब्ला नोंथाङाबो सासे मानसि सिथारनायाव नोंथाङाबो गोलैगोन आरो नोंथाङा माब्लाबाबो बे सोरगो रायजोआव जायगा गैया मानोना जोंनो बाइबेला बेखौ मिथिहोदों आरो आङो फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 3 बालाबनि 16 आरो 17 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै जोंखौ सोंदों नोंसोरो मिथिया जों साफ्रोमबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बयबो नोंथाङाबो साफा जों बयबो इसोरनि खुलुमग्रा न' जोङो आरो बे इसोरनि जिउआ जोंनियाव थायोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बयबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो 17 सिरियाव लिरदों सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार आरो बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो खोनाबायना बाइबेलाव मा होनदोंलाय 17 सिरियाव सोरबा जुदि बे इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोराबो बेखौ आद्रि खालामगोन आरो बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो होनदों जोंनोनो जों जुदि इसोरनि खुलुमग्रा न'ब्ला आरो बे इसोरनि खुलुमग्रा न'खौ जों जुदि फोजोबनानै लायोब्ला नस्थ' खालामनानै लायोब्ला गावखौ बुथारनानै लायोब्ला सुइसाइड जायोब्ला इसोराबो बेखौ आद्रि खालामगोन मानोना बे जोंनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो इसोरा होनबाय गोथार बाइबेलनि दुवारै जोङो बा नोंथाङा इसोरनि सासे मन्दिर खुलुमग्रा न' गंसे आरो बे न'खौ जुदि नोंथाङा आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामफिनथारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो दिनै बेखौ बुजिथारनो नांगोन आरो आं फरायनानै खोनासंहोबावनोसै उपदेशगिरिनि 7 बालाबनि 17 आरो 18 सिरि मा होननानै बुंबावदों आर बाराद्राय दुष्ट एबा बाराद्राय मुर्खु जानानै नोङो मानो सम जाया सायावनो गावखौ फोथैनानै लानो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला मा होनदों नोङो बाराद्राय दुष्ट जानानै नोङो बाराद्राय मुर्खु जानानै सम जाया सायावनो गावखौ मानो फोजोबनानै लानो होननानै बुंदों बै मुर्खुफ्रासो दुष्ट मानसिफ्रासो दिनै गावखौ फोजोबनानै लायो that means अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायहा मुर्खु साननो रोङा गियान गैया बिथांमोन बादियासो गावखौ बुथारनानै लायो बिथांमोन बादियासो सुइसाइड जायो बेनिखायनो बाइबेलाव बुंदों बाराद्राय दुष्ट एबा बाराद्राय मुर्खु जानानै मानो सम जाया सायावनो गावखौ फोजोबनानै लानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सोरबा जुदि सुइसाइड जानो साननायफोर दंब्ला नोंथाङा जुदि गावखौ फोजोबनानै लायोब्ला नोंहा सोरगोआव जायगा गैया आरो नोंथाङा मुर्खआव गोग्लैगोन दुष्टआवसो गोग्लैगोन आरो नोंथाङा मा मानसि सिथारनायाव नोंथाङा गोग्लैगोन इसोरजों माब्लाबाबो क्षमा मोननाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो जोबनायाव मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जाबावबाय बेखौ मोननो हागोन नोङो सारिगिदिंनिफ्राय बेखौनो हमनानै लानाया गाहाम नोङो इसोरखौ गिब्ला नोङो देरहाफ्लायगोन खोनाबायना मा होननानै बुंदों जोंखौ बुंदों नोङो गासै सारिगिदिं बेखौनो हमनानै लानाया गाहामसिन बा मोजां जागोन जे नोङो इसोरखौ गिब्ला नोङो देरहाफ्लायगोन जों जुदि जेननायाव जुदि जों जेननानै जुदि जों दङब्ला गोग्लैदोंब्ला जेननायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला दिनै बेखौनो बुंबाय जों जुदि इसोरखौ गियोब्ला नंगौ सैथोथा धोरोमिया गोसोयै जों जुदि इसोरखौ गियोब्ला गासै समयसा गासै घटनायाव जों देरहाफ्लायगोन
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै थ' आसा खालामो नोंथांमोना बिथां जयन्त नार्जारिनि जे कमेन्ट डिप्रेसन आरो सुइसाइड आरो बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों खोब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय नोंथाङा डिप्रेसन जानो नाङा माने सिन्था निरासाजों भुगिनो नाङा आरो गावखौ फोजोबनानै लानो नाङा हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय